खुलुमनायाव जायगोन जागोन हेल' एभरिवान नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय थ' दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय थ' दिनै जों थांबाय दोङो फगिसरी मन्दिराव आरोना मागोनि 1 तारिख दिननि थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दायो जोङो नै थांबाय दङ चार्जिंजों थांबाय दङ आरोना थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै इन्ट्र'खौ बेयावनो होबाय आरोना आङो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आं जिखिनि हायो देखायलांबाय थागोन आरोना थ' दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामबाय थ'दो बिफां सारि सारि मोनां मोनां र' गैलालै गाइसफोर लामायानो खाथारनि मबाइलानो गैला मावबाय गैला हेलिकप्टारा बिरग'नाय आं जोंनिया गैला सयथिनोबो नै गाइस मोनबाय आरोना जोङो दा गारिदो गारि मोनबाय नै 100 ए गाइस नै नायलाय आइसिम मानसि लाइन बाथिलायदो खुलुमनो थाखाय ए भगबान नै गाइस लाबाय आरोना जोङो दे लादो मोनाखै नोङो गाइस मोनलुगबाय नै मानसि उनखिसो लगायनो मोनबाय आरोना जोङो मार मानसि सिगांखिथ' आरो थांबाय जोङो नै खुलुमनायखौ देखायबाय थानो हायासै आरोना मार मानसि जादों माने ओरैबायदि मानसि खुलुमनायाव जायगायानो थायाखै मबाइलबो हमनो हाया मार मानसिखा देखायनो र' खनसे नै जों उनखिसो लगायनो मोनदों आरोना ओइ सिगांखिथ' मार मानसि लाइन पाथिलायनाय नै खिसो लगायनो मोनदों जों सिगांखिथ' गाबोनबो मोना बायदिथार ओरैबायदि मानसिखा बैयो मानसिखा नै आरो मानसि सिगांखि नै जि मोजां जाखादों नै फट' थिखांग्रा जायगा नै मार मानसि गासिबो मिथियालै बोरैबा थादो नै खिसो खालामदो नै नुगोन मालाय फट' थिखांसोलै मार मानसि जाबायलै गाइसमोन दे नोंसोरखौ मोनथिना होनसै एसे भिडिअ ओइनो मन्दिराव देलायग्राफोराबो ओरैबायदि मानसिलै देलायग्रा दुलायग्राफोराबो न'गानो मोजां जागोन आरो गस्लाफोरा
मान नायस्रांना थांसैलै आरो मानसिलै जेखिबो नै मालाय हटेलफोराव हाबसोदो जोंहा फैसा गैयालै मा मिन्थिदो मा मा नै हटेलाव जानो हाला हायो नाय लांगोन बासो लांगोन mobile itu tadi anu ini itu lagi nang aku. Foto laga जायगा नै खोमसिसि खोमलल' थिखांग्रायाबो थरम थिखांग्राया नै गाइसमोन जोंना सानाफा जागोन जाना थांसै फैसा गैजायालै जिलापि नुलांनो थांसैलै गाइसमोन बिराद मानसै भिडिअ लाबाय थानाया होंगो दोंगो बबा मबाइलासो लांगाब गोलैगोन इयो हेलौ गाइस नै थांसै गाइसमोन गेट मोनबाय जोङो नै थांसै आरो मानसै